हापि फेमिलि एन्ड ब्लग इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय जाबाय। नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांदो, लोगोसे लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। लोगोसेनो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव। जों बरपेटा र'डआव थांनो ओंखारदों आरोना लोगोफोर। ओंखाम संनानै जालांखानोसै, गासिबो थांगोन नालाय। थोदो बिदिब्ला नायलांबाय थादो। बिसोरां मा जागोन ना? औ। बिसोरां लोगो जागोन आंना? औ। हा? आङो दादिजों फैना दानो गावसाबो जानो लुगैया। अमा बेदर जानो नेगासिनो। जोंबो आबो मामाजों खोमसि अमाखौ सिंथारदोंहाय। जों जालालै, जों जाला जालानो जोंनो नांला। होनदों मामा? होनदों नामा? अबेयाव थांखो? हा? बिबारा जोंहाना। आंना ओंख्रिया खामथाबगोनहाय मा एसे गोथावा। बेरायदों मालाय बिस्रा सानैजों। जिउसोरां माहाय फै थांसै फैदो ना नोंसोर इयावनो थानो? थांसै। ओइ अजय, मा खबर? मा खबरलै? मोनसिगोन लोगोफोर, मोनसिगोन। दा सानसुफु जागोन नामा जाखो? हो? औ। खोनाया? औ। ओमफ्राय एसे एसेल'सो जानो। गावनि आन्दार जानोसै। Yummy, tasty. खोनादोंना जायाखै? बेसे गोथाव संना जायो आं बुंबाय। बेदरा सोरबायनायनिफ्राय बेदरखौ सोरबायनाय, फैसाया सोर खामायनाय? संग्रायाथ' संखानांगोन ना, बिदि जायो नामा? खामायग्राया जों, जाग्राया नोंसोर। संग्राया संग्राया लुबैनाङा दे, जों जाबाय हले। प्रब्लेमा माबायदि दा इखौथ' मिथिनाय नङा। मामा फैदो, फै एसेयाव थांसै फैदो। आयौ सान्दुङा देलायबाबो खामानि गैया, गोलोमजोबो। बबेबा थांबा लांदां नुथारोना? इखौ देखायबोनि एसे। मामा जिउजाहाय दहायनोबा लाखांबाय आं मेख्ला गाननानै। जिउसोरां ओइ बाबा, आंखौ मा जादों? गारि
Ani laबोनायनिया मा ग्रोबानो जाखाबाय जुदि लाबोनायमोन मा थारलै जि नायखादों मालाय थांलायखोब्रा दिनलाय मोजांसो मोनदों इयो गुसुनो गोजौथिं हरगासिनो जोंनियालाय बबेयावनो माबा खैथायावनो डाक्टरा 11था जाबाय माथो जायखिया गैयाबा फुङावबा फैगोन आरो नि सोराबा गयलाबायलाय आयाव बिलबिलिया मा मानसि फैयो हारसिं लाजोबना हासिब लानानै बुज्रावबोबाय थानाय इदि जादों दखानाव गायसिगोन नामा बिलाय थांगासिनोहाय लोगोफोर मानो थांनो नागिरदों बेखौथ' खिथानाय जायाखै नालाय दा थांनायावनो खिथालांबाय थानोसै आरो माबाहाय लोगोफोर जोंहा गासिबो न'खरैनो बेमारि गोजा जाजोबना दं आरोना मावजिनि बादै जों गासिबो जाजोबना दं मोनसे गासियाबो आरो फिसा प्रब्लेम फिसाखौनो नायखानानै लायाबा उनाव आरो गिदिर जायो नालाय बेखायनो थांदों आरो बाबायाबो माने मेगना बबे साइडनियामोनथाय थाइसे ब्लार नुयोनो इखौ नायजानो थांनो नागिरदों ओमफ्राय आइजों बाबुजों जिउसोरांजों बिसोर सानैनिया आरो स्किननि एसे प्रब्लेम जादों आंहा आरो खोमायानो बेंगि जाहांहां जादोंहाय लोगोफोर जि साग्रा जादोंमोन दाख्लै साननैसो ओमफ्राय दा सागाबाय आरो सागानालाय होमबाबो चेकआपआव लिंहरफिनदों आरो वास खालामनानै हरगोन होननानै दाखालि सानाय दंमोन नालाय बेखायनो दाखालियो खालामाखै आरो दाखालि खालामनायबा सानायजोंनो थैखागौमोन खोमा जि बायदिसिना जायोहाय लोगोफोर मा बुंनो जानायानो जोबनो रोङा सानफ्रामबो गोदान जाबाय थायो आरोना डक्टरानो डक्टर मुलियानो मुलि आरो थुदो लोगोफोर थांबाय थानोसै नायलांबाय थादो नोंथांमोनाबो मारै मोनदो गोसोखौ गारि सालायनानै दिनै एसे दोमैबावबायसोना आंनि मबाइलनिफ्राय माबायासो ग्लास बरपेटा रड मोनबाय आरोना लोगोफोर रेल क्रसिं जादों दसे थाथ'नांदों नेथ'बाय थाबाय जोङो खारगासिनो नै ट्रेना
ट्रेन गाखोनो लुगैदोंहाय लोगोफोर जेराव थांनो मोनाखै सोरबा आलासि जानो लिंहरदो गोजानाव थांनोसै खेबसे बायाव इउरिनेलाव बा फायखानायाव थांनो लामा नांगौ लामाखौथ' मैया आरामसे दिहुनना दोनना हाग्रायाव लादों बेयाव फैसा दिहुनखानां बबेयाव नों हाबायाव बिथिं फैयाखैमोन दा बाबो सिगाङाव दं साब्रैबो डाक्टारनाव फैदों नै आरो माबा सासेया मामा बिसोरं नायाहाय माबाबाथाय फैजायो इथिं बारग्रा गैयाना डाक्टारनाव फैदों फैनायामोन खोमालै बेबायदिथार बायदि फैगोन ना लाना मामा मोनसेबो जानाय नंला नामालै जायाबाथ' थांगोन ना अमा बेदरजों ओंखाम जानानै उन्दुनोसै ओमफ्राय बाबा थांसै फैदो ओंखाम खालामखागोन ना मा फैगोन न' खैथायाव माबा बेखौ देखायना मा जालायखो नै बेयाव माहाजोन जाबा डायमन्ड बायफैनांगौ नै नुबायानो नै अबे बिश्वकर्मानि माबाया अ गैलानो ना दिनै खै तारिख जागोन 10 जाबायना नायजाखांबाय आरोना लोगोफोर जों दायो न'आव थांफिनगासिनो नै बैयो बरपेटा रडनि राधा कृष्ण मन्दिर बिराद मोजांखा आरोना लोगोफोर हाबफेराखै आंबो खिन्थु थांलाय फैलाय नुबाय थायो आरोना माब्लाबा मोजां सम लानानै हाबफैगोन आरोना लोगोफोर आं हाबफैनायजों लोगोसेनो नोंथांमोननोबो देखायफागोन दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै लोगोफोर जोंबो थांबाय थानोसै नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थेंक इउ लोगोफोर